खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 30 मे 2025 मायथाइ एबा 15 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि सोलिबाय थानाय खामानियाव गोब्राब आरो हेंथाफोरजों मोगा-मोगि जानांगोन, जाय नोंथांखौ गोबां जेंनायाव खोख्लैगोन। गाज्रि थासारिजों मोगा-मोगि जानो थाखाय नोंथाङा नोंथांनि साननायखौ सोलायनांगोन आरो मोनसे गोदान मावथांखि बानायनांगोन। सिरि था, मानोना नोंथाङा थाबैनो बेफोर जेंनाफोरनि मोनसे सुस्रांनाय मोनगोन। माखासे राङारि हेंथाफोरखौबो मोनदांनो हागौ आरो दानि थाखाय गोदान रां थिसननायखौ दोनथ'नाया साबसिन जागोन। नखरनि बिसि-फिसाय एबा गेदेरनि सुबुरुनफोरा हेफाजाबारि फोरमान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि साना खुसिजों बुंफबगोन। बे राशियाव राजखान्थिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा जाफुंसार मोनगोन। नोंथाङा सोलोंथायारि हाबाफारिफोराव गोसो होगोन। नोंथांनि नखराव मोनसे धोरोमारि हाबाफारिनि थाखाय मोनसे बिथांखि बानायनाय जागोन। नोंथाङा नखरारि हाबाफोरखौ फोजोबनायाव जाफुंसारगोन। नोंथाङा थार सानथांखिजों नोंथांनि जिउ राहायाव सोलायनाय लाबोगोन। सावस्रिनि बेलायाव नोंथाङा फिट मोनगोन। गावनि जिउ राहायाव जाफुंसार जानो थाखाय दावफोरखौ आदार हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो आरो ब्राउन गाब। मिथुन राशि। बाहागोआरि फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ। मिथुन राशिनि फरायसाफोरा बेबादि फिथाय मोननो हागौ जाय बिसोरनि गोब्राब नाजानायनिफ्राय बांगोन। गोजाम रां थिसननायनिफ्रायबो मुलाम्फानि इसारा दं। नखरनि सोद्रोमाफोरजों सोमोन्दोआ साबसिन जानो हागौ। गोनांथार खामानिफोरा आबुं जागोन। नोंथाङा माखासे गोदान खामानि जागायनो गोसो जानो हागौ। गोनांथि गैयाजासे जायखिजाया आयदाखौ गोलाव दाखालाम। नोंथांनि सावस्रिया दिनै सिगांनि रुजुनायाव एसे मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। नोंथाङा एसे गोसो गुदुं आरो सांग्रां जानो हागौ। मोनसे आबुं आरो गोजोनथाव जिउनि थाखाय नोंथांनि गोसोआरि दिदोमथिखौ बांहो। नोंथांनि नाजानाया जाफुंसारगोन। नोंथांनि हाबायाव जाफुंसारनाय थागोन। नों मुखुब थागोन। खैफोद गोनां आरो गोब्राब खामानिफोरनिफ्राय गोजानाव था। दैदेनगिरिनि मासियाव थानाय एबा गावसोरनि मावख'आव गोजौ बिफावफोराव थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनै साबसिन जिउ राहानि खाबुफोर फैनो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनाव मोनसे अर खामनाय आखुखौ नुनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै फिथाइया नोंथांनि फारसे जागोन। नोंथाङा आबेगारि महरै एखुथा मोननो हागौ आरो बेखौ बारग'नो थाखाय आयदाफोराव खामानि मावनांगोन। रांखान्थियारि महरै नोंथाङा रैखाथि गोनां थागोन, नाथाय खरसानिफ्राय गोबां नारसिननाय जागोन। फोथायनायजों खामानि मावबाय था। नखराव गोरोबलायनाया गोहोम गोग्लैगोन आरो नोंथाङा गथ'फोरनि सायाव गोग्गानाय मोनगोन। दैथायहरनाय आरो लाबोनायजों लोब्बा थानाय सुबुंफोरनि थाखाय दावबायनाया जाथावना। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा माखासे गोनां खौरां मोनगोन। दिनै नों माबा मोनसे खामानियाव जाफुंसार जानो हागोन। समाजाव नोंथांनि थामान आरो मुंदांखाया बांगोन। नोंथाङा नोंथांनि फालांगियाव जौगानायखौ नुगोन। समाजारि बिथिङाव नोंथाङा बाख्नायनाय मोनगोन। नोंथाङा सासे आइजो लोगोनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। नोंथांनि जिउ राहायाव दावगानायनि गोदान खाबुफोर सोमजिगोन। सुबुंफोरा नोंथांनि बाथ्राफोरजों गोहोम खोख्लैगोन। सान इसोरनो दै बाव आरो नोंथाङा नोंथांनि जिउनि मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों मैनि गाब। तुला राशि। रांखान्थियारि नोजोरजों साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। फिसाय आरो बिसिनि गेजेराव थानाय गोरोन्थि बुजिलायनाया सुस्रांजानो हागौ। जुलि जानाय जिउआ नोंनि थाखाय गोजोनथाव जागोन। फरायसाफोरनि थाखाय समा एसे नेगेटिभ जानो हागौ। दिनै जायखिजाया खामानिखौ फोजोबनायाव नोंथाङा मदद मोननो हागौ। नोंथांनि गोनांथिफोराबो आबुं जानो हागौ। रांजों सोमोन्दो थानाय माखासे आयदाफोरा नोंथांनि थाखाय जेथो गोनां जानो हागौ। नोंथांनि बिफानि सावस्रिखौ लानानै जिंगा सिगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि हाबाफोरा बिथांखि बायदि आबुं जागोन। राङारि मुलाम्फानि जाथावना दं। आबुं नङै हाबाफोरा जोबगोन। गावनि बिमा-बिफानि सुबुरुन गैयाजासे दिनै जेबो खामानि जागायनो नाङा। दिनै गोसोआरि गोजोन लाखिनो थाखाय मोनसे सिरि गोसोजों यगा आरो प्राणायाम खालामनाया नोंथांनि थाखाय बांसिन मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि बिबुंथिखौ सामलाय। नोंथाङा जायखौ लुबैयो बेजों सम बारहोनो खाबु मोनगोन। शेयारफोराव राङारि मुलाम्फा जागोन होनना साननाय जादों। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। धनु राशि। नोंथाङा जिउआव दावगालांनो खाबु मोनगोन। जुदि नोंथाङा बिसोरनि बांसिनखौनो मुलाम्फा लाया, अब्ला नोंथाङा बै खाबुखौ अरायनि थाखाय खोमाना लागोन। गावनि समखौ सोलोजों आरो गावनि मुलाम्फानि थाखाय बाहाय। उनमोनथाय मोननाय सम्फथिजों सोमोन्दो थानाय माखासे उफ्रा हाबाफोर थानो हागौ। नोंथाङा गथ'फोर आरो बिदा-बिनानावफोरनि सोलोंथाय, फालांगि एबा साख्रिजों सोमोन्दो गोनां राहाफोर नागिरगोन। फरायसाफोरा गोसो होनायखौ खोमानो नाङा। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय नोंथाङा नोंथांनि रुटिनआव माखासे सोलायनाय लाबोनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा आसा खालामनाय बायदि नखरनिफ्राय मदद मोनाबो जानो हागौ, जाय नोंथांनि माखासे खामानिफोरखौ गोबाव खालामनो हागौ। अदेबानि मावख'नि थासारिया दिदोम जागोन। बे राशिनि इन्जिनियारफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान जागोन। थार लामायाव गोब्राब नाजानायजों फरायसाफोरा गावसोरनि जिउ राहायाव जाफुंसार जानो हायो। बेलासियाव नोंथाङा हरखाबै सोरबा लोगोनि न'आव थांनांनो हागौ। गावनि बिफाखौ बिथांनि खामानियाव हेफाजाब होनाया नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। दिनै सासे ब्राह्मणनि बोर ला। बेयो नोंथांनि गासैबो जेंनाफोरखौ फोजोबगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। कुम्भ राशि। फालांगियाव बाथ्रा दान्थेलायनायनि थासारि जानो हागौ। नोंथांनि खस्थ'आबो बांनो हागौ। दिनै नोंथाङा फिसा-फिसा जेंनाफोरजों जेंनायाव गोग्लैनो हागौ। दिनै माखासे हाबाफोराव माखासे गोबावबो जानो हागौ। रांनि सोमोन्दै गावनो जेबो गिदिर थिरांथा लायाब्ला साबसिन जागोन। सासे रोंग'थि गोनां सुबुंनिफ्राय बोसोन लानाया गियान गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि सानस्रिफोरखौ मोजाङै फोरमायनो हानाय नङा जानो हागौ। कुम्भ राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय सावस्रिनि बेलायाव साना एसे मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। मीन राशि। दिनै रांखान्थियारि थासारियाव जौगानाया रोखा। दिनै नोंथांनि नोजोरथियाव मोनसे गोदान आयाम दाजाबदेरनाय जागोन। नङाब्ला नोंथाङा सासे सिनाय मोनै सुबुंनि नोजोरजों गोबाङैनो गोहोम खोख्लैगोन। गुबुननि गावारि आयदाफोराव आखाइ दाहो। नोंथाङा गोलाव जानथायनि दावबायनाय एबा गुबुन हादोर दावबायनायनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। नोंनि पार्टनारजों माखासे बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। राङारि बिथिङाव दावगानाया जाथावना। साख्रिनि थावनियाव सोलायनाय जानो हागौ। नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि सोमजिगोन। दिनै नोंथाङा सोरखौबा बिनि गोसोखौ बायनायनिफ्राय होबथानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै।
नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।